बे समाव नोंथांमोननि बिटिआर खौरांनि गेजेरजों मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। बलिउडनि एक्टर प्रडिउसार सोनू सूद बिथाङा दिनै भारतआव मोनसे गोजोनथाव आरो बाखनायथाव हाबा मावदों। जेराव भारतनि खना खनला जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ बे कर'ना भाइरासनि समाव गावबागाव न'सिम थांफिननायाव गोबां मदद खालामदों। परिवार से 2-2.5 महीने के बाद मिलेंगे, खुशी होगी। ओके थैंक यू सर। जायनि थाखाय बिथांखौ दिनै सुबुंफोरा रियेल हिर' होनना बुंदों। बिथाङा माब्लाबा बास गारि, मटर, रेल गारि हमै हमै सुबुंफोरखौ न'सिम दैथायहरनाया खमैबो 45,000निख्रुइबो बांसिन जाबाय। मेरा मास्क किधर है? मास्क पहनो। बिथाङा फिल्मावसो भिलेननि रल लायो, नाथाय मोगथाङाव गुबै हिर' एबा जोहोलाव। जेराव दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनिसिम गोबां सुबुंफोरा बाख्नायनाय आरो साबायखर बावहरदों।